best villain. रुंसारि बिसाब बसुमतारी बिथांनि जोनोमा आथिखालनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय रौमारि ओनसोलनि खाग्राबारि गामियाव 1961 मायथाइनि 5 मेआव जादोंमोन। बिथाङा सासे राफोद फावखुंगुर, मेथाइ सुजुगिरि आरो रोजाबगिरिमोन। बिथाङा 2019 मायथाइनि 1 फेब्रुआरि खालाराव रुंसारि जादोंमोन। The nominees are 니마하 선들이들어 आंनि साजा होनायानोथ' मोनसे रोखोमनि निमाहाना मानोना आं नोंसोरखौ बुथारा नाथाय नोंसोरो थांनानै थासान्दियाव हाजार बार थैगोन A to Z थैगोन बे रावनि हिंथायै उसांथिनो मानसि थुगायदों बे मोनजारोङिनि फिसाया बेसे लाजिनांथाव गोसोब्ला समसान खालामजोबनो हाया नैबे रावना बे बान्थाखौ गथायनो थाखाय आङो खावलायनो सानदों जोंनि आलायारन सिनेमानि मुंदांखा फावखुंगुर अमर नार्जारी बिथांखौ प्लिज सर विशाल बसुमतारी बेस्ट एवार्ड फर विलेन बे समाव जोंनि मुंदांखा फावखुंगुर आलायारन सिनेमानि सावथुननि मानगोनां अमर नार्जारी बिथाङा बेस्ट विलेन एवार्डखौ गथायगोन। बे समाव बिसानि लोगो आफादगिरि दीपक कुमार रामसियारि बिथाङा गांसे आर'नाइजों बरायगोन। The winner of Vishal Basumatari Award for Best Villain 2021-22 is Rubul Boro for the film Psycho. The award goes to Rubul Boro, Best Villain for the Psycho, and the award carries check of rupees of 50,000 along with certificate and a memento. Mr. Rubul Boro, the best villain. बिथांनि भिलेन रला खोब मोजां जायो नुबानो सिख्लाफोराबो गिजोबखायो सिनेमायाव Thank you. Thank you, thank you. Now, the Kanaklal Sorgiari Best Award for भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।